नाथाय माखासे जोंनि गामियाव बोराय बुरैफोरबो दङ मबाइल गैया मबाइल नुफेराखै नंगौना नङा अब्ला आं फंसे खोथाखौ सोंबावनोसै हायनामुलि फार्स्टआवनो नामा फैला आरो मेन्डेला मा जाहोननि थाखाय मेन्डेला खामसाव आरो मा जाहोननि थाखाय बेयाव फैला नाम जालाङो सारा गोबां मानसिनि आखाइ नायो गोबां एक्ट्रेसफोरनि आखाइ नायो सोरबा लिपिका सोरबा मिथि सोरबा संगिना सोरबा पाम्पलि गासैनिबो रियेल जाथायखौ खोन्थायो आखाइ नायनानै हाबा जायाखै नालाय सारा गोबां एक्ट्रेसफोरानो मोजां मोनो सारजों हाबा जानो नागिरो खोथाया बेसे सैथो सार दिनैनि नैबे जोबोर गुसु बोथोराव जों फंबायनि मा गामि होनदोंमोनलाय बुग्लामारि दाखौ गोसोआव दा दिनै बेवहाय हौवाफोरखौ बारा नुवाखै हिनजावफोरखौ बांसिन नुदों बिनि जाहोनाबो जाहैबाय मालाय रेशन कार्डबाबो हिनजावफोरनि स्कुटिबाबो हिनजावफोरनि अरुणोदयबाबो हिनजावफोरनि गेसबाबो हिनजावफोरनि बाजार खना कम्पिउटार सेन्टार गासैयावबो हिनजावफोरखौसो फालो फालो बेंकआव थांबाबो हिनजाव फालो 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 नुयो दा हौवाफोरा न'आव थानानै ओंखाम संग्रा ओंखाम खुरग्रा एसे लाजिथाव जाहांदों गोदो हिनजावफोरा माबा मोनसे नांगौ नांगौ होननानै होसिखावोमोन दा मालाय हिनजावफ्रा मोनजोबथारबाय दा हौवाफोरसो उल्था बिनांसिगोन नार्सबाबो हिनजावफोरनि हौवाफ्राथ' नार्स गैया दा बेखायनो दिनैनि नैबे हाबाफारियाव हिनजावफोरखौ बांसिन नुदों थाखाफ्राबो हिनजावफोरनावसो थाजोब्बाय नालाय मदिनि हाबबाबो हिनजावफोरनि मदिनाबोथ' हौवाफोरनाव हाबा हिनजावफोरनावसो हाबो हौवाफोरनावबो हाबोना बै ससे दलं खाथियाव लामाया एसे बोरैबा नालाय आं गारिनिफ्राय एसे ओंखारदोंमोन आङो ओमफ्राय सोरबा सानैसो सिनायदों खोमा जों हाब बेला मेन्डेला सिखोमाजों हाब आं मेन्डेला नालाय बिदासो होनना लादोंमोन आं गैयाब्रा मानसिफोर मानिथारा खाथियाव फैनानै बेंना लाफैजोब्बाय ओमफ्राय सासे बुरैया थखन थुयै फैदों सानफ्रामबो मेन्डेला फैला मा बुस्थु बिसोर लुरिना ट्राक जाफैबाय बुरैया बोरै आंबो नायनि होननानै थखनजों ओरै बोदलालायनाय नायबाय आंखौ आयौ मेन्डेला मानसिफोर जा मिनिखौ बुरैया मिनिनायावनो बुरैखौ थांफ्लांगारबायलै जा थांफ्लांबाय मिनिनाया बारा जाबाय बुरैना जेसेबां मिनिदो खिबाव बेसेबां थांफ्लांबाय लास्टआवथ' बुरैया ज' हासुगारबायलै थास' बारनि आसार जादों खायसे न'आव आसार खालामनानै फोरानना दोननाय थायोदां साइज आरो बिमा साइजना एख' खालामासै अननानै असालाय अरिजिनेलथार आं थगायालाय फैलासो थगायो असालाय दा जियानो रायजों थांमोन बेफोरबायदिनो होसो जाखांबाय बुजाखांबाय माब्लाबा सिलायजोंबो थुजाखांबाय बेखायनो बेफोरबायदि जात बखिनायफोरखौ एसे गारबायमोन दा फंबायनि गले गले खावलायनायाव फैथारबाय लोगो मोनना मोजां मोनदों फैला फिसाला दं सासे बरमायाव फरायो डिग्रियाव फरायो ओमफ्राय दा फिसालाखौ लोगोफोरा एदावबाय थायो फैलानि फिसालाखौ दा लाजिबाय एदावबाय थाबाय नालाय न'आव थाहैबाय माबायदि एदावलै होननानै सोंबाय मा जाखोलै नोंथां फिसालाया न'आव फैफिनबायलै नोंथाङा बुजायफैजाबाय फैबाय सोंफैबाय मा खालामो दा फैलानि फिसालाखौ नुबानो एदावो जाहैबाय माबायदि एदावो ओरै खालामो जाहैबाय फै ला फैला फै ला फैला फैलानि फिसाला लाजिबाय खालामना दुस्थु आरो सोरबा ओरै खालामना खोनसे फैला होननाय जादों साला हानि थाखायनो बिराद लाजिनांबायलै आंना थाफैदो जाहैबाय ओमफ्राय दा
फरायनानै लाजिबाय न'आव थाफैबाय दा बेखायनो बखिनायखौ गार ओमफ्राय फैलानि फिसालानाव सोंबाय नोंनि लोगोफोरनि बिफा नामा बिमान नामा मा मा आंनो खोन्थाहरलाय सोंना लाबाय आं सोंनानैनो बुजायना होबाय एबार बिबो सासेखौ नुबानो गावनि लोगोखौ नुबानो बि नामा जाहैबाय बास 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 सुबास जाहैबाय फिसारालाय आंना डेन्जार गिदिर हरो जायो बास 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 सुबास माने बिफा नामा सुबास जाहैबाय साला सुवारालाय आफानाव बेनि उनावसो लोगोफ्रा दा एदावला जाहैबाय नङाबा दा फरायफिनबाय बेखायनो बेफोरबायदि लेथ्रा लेथ्रा बुंनायफोरखौ एसे गारबायमोन आंनाबो फिसाला फिसाजोफ्राबो देरबाय बेयाव फैनानै एसे बखिफिनबाय दा जियानो जा गोजोननाय मोनदों दा रुवाथिखौ बुंबाय नै आबै हायोब्ला जोगोनारखौ एसे एब्रब नायना लाबो एब्रबा थाब सेवो आरो हायोब्ला देन्था गैयै नायना लाबो देन्था गैयिया थाब सेवो जाहैबाय दा थांबाय सिखावथ' खारलांनो हाला दा खिबुखौ बेथां खालामनानै जोगोनारजों समान गामसाखौ खर'आव ख्लोब खोबना लाबाय रुवाथिया थांबाय जोगोनारखौ ओरै दांहरबाय सिखावनि थाफ्लायावसो ग्रोब दांखांबाय आयौ जोगोनारा एसे गुसुसो जाबाय माहाजोना होनदों एसे एब्रबखौ नायना लाबो होनबाय नायनाथ' बिल बिलसो जाबाय आरो गुबुन थाइसे नागिरबाय आरो आगदानि थाफ्लायाव ग्रोब दांखांबाय आयौ माथो बिबो बिल बिलसो जाबाय हा देन्थायालाय बहा थाखोना बिराद देन्था नागिरनायावनो सिखाव खिबुआव ग्रोब दांखांबाय सिखाव आरो खिबुखौ खेबथाबगासिनो फाग्लाया रुवाथियालाय मा दाना बै मानसिनि खिबुआथ' जोगोनार तेल देन्था गल'नाय जायाखैना जोगोनारखौ जानो होनबा देन्थाखौ ख्लब देख्ल'बाथाय माबायदि मानसि खिबायदि दाना बेयाव ग्रोब दांफाम आयौ माथो लेथो लेथोसो जाबाय बुस्थुआलाय सेवबाय नामा सिखाव आरो खिबुखौ एथाबगासिनो बे फाग्लाया मा थुनायावनो बर' हाबगा गारबायलै आयौ सेवमारबाय थल्ल' खना साइकेल जाजानाय नंलाहाय आलासि ह'सेल अरिजिनेल दाराम थगाया फैलासो थगायो दा जियानो रोजोंथांमोन सिनेमासो नायनांगौ नालाय दा जियानो जा आं गोदो उन्दैयाव खनसे फैदोंमोनलै बेयाव बे समाव नोंसोर रावबो जोनोमानो जाथ'वाखैमोन दाउदैबो जाथ'वाखै ओइ आयंआसो दंमोन आयंआ नोंसानाव दंना गैला दङ बेयाव फैनो हायाखै बिसानियाल' दंमोन बेनि मुङानो जाहैबाय नांगोल जोंख्लाब ना नांगोल जोंख्लाब बे समाव इंराजफोरा गेजेर गेजेर फैयोमोन ओमफ्राय जोंनि मानसिफोरा खमरलियाव मैदेर मुफुर मोसा बिउ बिउ न'खरनैसोल' दंमोन ना आयं न'खरनैसो दंमोन बे समाव नांगोल जोंख्लाबा सानफ्रामबो हालेवनायावनो सानसेखालि फुङाव मोनसे बेसाद नुबायो हाब मा बेसादलै बेलाय होननानै दाना खनना नायबाय थुख्रासे गावखौ खावब्ला नुबाय मा बेसादा गावखौ खावब्ला नुयो आयना बे समाव रावनाव बायना गैया बर'फोरनाव इंराजफोरनावबो दं बोरैबा गना थालांबाय नायबाय बे गावखौ खावब्ला नुबाय गावनि महरखौथ' माब्लाबो नुफेराखैना हाब बेलाय माथो आफासो फैनायनि उनाव नोंखौ दिनसे लोगो मोनदों आफाना जा गाब गाव जासेबां गाबदायनो बेसे एफाबां गाबफादों आफा नोंखौ थैनायनि उनाव नोंखौ दिनसे लोगो मोनदों ना बया गाबबाय दाना न' खनायाव दोनफैबाय गोसो जाबानो नायो गाबो गोसो जाबानो नायो गाबो बिफाखौ नायो गाबो दानाथ' हिनजावा सानसेखालि नुगारगारबायलै बे फाग्ला माखौ नायना गाबबाय थायो बेलाय हिनजावाबो नायबाय आयौ एसे मोजां हिनजाव
बेखौसो नायना गाबबाय थायो फाग्लाया बेखौसो बेयावसो हिनजाव दोनफैदों बे सासे बैखिनियाव पार्टिफोरबो गिदिर दंमोनलाय बाबाजिथासो थायोमोन दाना बेखौ लिंलांबाय नै बाबा आंनिया हौवाया सासे हिनजाव लाबोना दोनफैदो सामफ्रामबो नायगाबो सामफ्रामबो नायगाबो हाबा लानो नागिरदों आं थानायखायसो हायाखै जाहैबाय नों माबा मोनसे खालामनाय जाहैबाय दा लाना थांबाय लाना थाङो लाबो माबायदि हिनजाव गैला जाबाय होफैबाय बाबाजियाबोथ' आयना नुफेराखैना दाना नायबाय गावनियादि फुरा लद्रा लद्रि जाना दं माथो बुस्थुआ देनजारलै आं बेखौ हानाय नङा होनना खिबाय खिनानै ब्लडि बै समनिफ्रायनो बे गामिखौ आयेन नांनासो मिथिगौमोन दासो गुन गावना मोनदों दा ग्रोम ग्रोम जाजोब्बाय मैदेर जेबो गैला जियानो रायजोबामोन लोगो मोनना मोजां मोनबाय माब्लाबा लोगो मोनबावगोन बैसोआव फैगोन सिनेमाखौ नायदों नोंखौ फावा गोजोनबाय फैनानै मोजां मोनदों गामिखौबो मोजां मोनफैदों गामिया स्र' जि न'खरसे न'नै दङ मोजां न'खरखौनो नुदों बारा गोरिब नुवाखै बेनिफ्राय बेफोरबायदि गोबां गामियाव मागोफ्राव फैयोब्ला जुमाय लोंनानै गोलैलाबायनानै थांनाय नुयो नाथाय नोंथांमोननि बे गामियाव फैनानै बेफोरबायदि नुवाखै मोजां नुदों जानो हागौ जुमाय संग्राबो गैया खोमा जुमाय संनानैथ' फाना जुमाय संनानै फाननाङा जायफोरा जुमाय सङो बिथांमोनखौ जुदि नायोब्ला नुयो बुग्लेब बुगाव मालायनो बिस फानो नालाय बेखायनो बेफोरखौ फाननाङा गुबुन बिजनेस खालाम गावनि गथ' गथायफ्राबो गाज्रि जायो बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि गामिया जेरै मोजां बिदिनो मोजाङै थाबाय थाथों गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लानो लुबैबाय रायजोफोर जोबथ'वाखै आरो दंबावो गैला सिनेमा नायदो दा रायजोफोरा मेन्डेला सारनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनो लुबैगोन ना लुबैदों ना लुबैदों आरो फिल्मखौ नायबाय थागोन ना गाबोनबो नायगोन नंगौ नङा समफोरबो नायगोन सार जेबो प्रब्लेम गैया आंनिफ्राय बा जोंनि बुंदाव गामिनि सेंग्राफोरनिफ्राय मोनब्रै मोनबासो कुइसन दङ सोंथि दङ बे सोंथियानो जाहैबाय फार्स्टआवनो सार गोबां जों इउटुबफोराव नुनो मोनो फैलाया सानफ्रोमबो मेन्डेलाखौ बुङो आंसो जुलि जायासै आंसो हिनजाव मोनाखै मेन्डेलाया हाबा जाखानाय गथ' गथाय दोङो खोथाया बेसेबां सैथो सार फैलानि बुंनायाबो नंखाय आंनि बुंनायाबो नंखाय बिथाङाबो हाबा जाबाय आंबो हाबा जाबाय बयबो जानांगौ मिथिखागौ नाथाय जायगायाव बाथ्राखौ गरम खालामनो थाखाय बुंनाय जायो बिथांनि फिसालाया ओरैनो आर्ट्सआव ग्रेजुवेसनखौ लानानै दा फाइन आर्ट्सआव नेक्स्ट आरो ग्रेजुवेसन लाहैबाय दङ जानांगौ बिथाङा बावैनो फाइन आर्ट्सनिफ्राय डिग्रीखौ लानानै जानो हागौ साननैसो उनाव गुबुनाव फरायहैनो हागौ आंनियाबो बिथांनियाबो फिसाला सानै आंना फिसाला सासे फिसाजो सासे आंना गेदेरा थांनायाव डिग्री पास खालामबाय आरो फिसाजोआ एबार मेट्रिक लिरगोन गोबां जायगायाव माबा माबि बुंदोंमोनब्लाबो बेयाव फंबायनि थाखाय रियेल बाथ्राखौ बुंनाय जाहैबाय हाबा जाबाय थायो जोबोर गोजोननाय थाबाय सारा सैथो बाथ्राखौनो खोन्थाना होदों दिनै बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन सार सोंनांगौ ना सोंनांला हगारहरनोसै सोंबावनांगौ दा माखासे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराथ' गासैनावबो मबाइल गिदिर दङ बिसोरो इउटुबाव नुखायो जानो हागौ नाथाय माखासे जोंनि गामियाव बोराय बुरैफोरबो दङ मबाइल गैया मबाइल नुफेराखै नंगौना नङा सोरबा देखायना होब्लासो मेन्डेलाखौ नुयो फैलाखौ नुयो नंगौना गासैबो नुजोबा ना गासैनावबो मबाइल गैजोबा अब्ला आं फंसे खोथाखौ सोंबावनोसै हायनामुलि फार्स्टआवनो नामा फैला आरो मेन्डेला
मा जाहोननि थाखाय मेन्डेला खामसाव आरो मा जाहोननि थाखाय बेयाव फैला नाम जालाङो मेन्डेला खामसाव बेवहाय मा दङ मेन्डेला आरो फैला ओरैनोथ' सरासनस्रायै माबा मोनसे मिनिं बेखौ लानानै दोननाय जायाखैमोन बेखौ थोंजोङै बे नामखौ फैला बिथाङानो दोनदों थारमाने आंनि गन्थङा नेलसन मेन्डेला बायदि नालाय मेन्डेलाजों थिग जालायना ओमफ्राय फैलाया आरो उन्दैनिफ्रायनो जोबोद टेन्टन माने नासा नांग्रां ओरै एदावलाय फैला साइज खाथारमोन बेखायनो फैला लाखा नालाय मानसिया बेखायनो नामखौ फैला दोननाय जादों बाखि जेबो सोदोबथि गैया बिनि उनाव केरेक्टारजों फिल्मनि केरेक्टारजों जोंनि दिन्थिनायजों मानसिफोरनि गोसोआव हाबलांनाय मोजां मोननाय नामजों केरेक्टारजों गोरोबलांनाय मोनदों बाखि जेबो सोदोबथि गैयामोन दा बेनिखायनो बेनि थाखाय आं बिथां फैलानि थान आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाहैनाय जाहैबाय रायजोफोर आखाइ खबनानै खेबसे आरो सारनिसिम जाय बिथांमोना मबाइल नायो बिथांमोनाथ' नुखागोन सारा गोबां मानसिनि आखाइ नायो गोबां एक्ट्रेसफोरनि आखाइ नायो सोरबा लिपिका सोरबा मिथि सोरबा संगिना सोरबा पाम्पुलि गासैनिबो रियेल जाथायखौ खोन्थायो आखाइ नायनानै रोंमारगोन ना रोंमारा जों बेखौथ' मिथिला नंगौना नङा हा बेनिफ्राय जोबोर खोनानोबो मोनो हाबा जायाखै नालाय सारा गोबां एक्ट्रेसफोरानो मोजां मोनो सारजों हाबा जानो नागिरो खोथाया बेसे सैथो सार बेथ' नङा फाग्ला नङा सोरबा एक्ट्रेसआ बा एक्ट्रेसनि गोसोआ गावबागाव माबा मोनसे गोसो दङ गावबागाव मोनसे साननो गोसो दङ जों बायदिनो हमना ला जों एक्टिं खालामो माबा मोनसे जोंखौ मोजां मोनो बेलेग खोथा खिन्थु आंजोंनो हाबा जानो आंजोंनो संसार जानो बे बाथ्राया रावबो एक्ट्रेसनि गोसोआव गैया नाथाय एक्ट्रेसफोरनि गोसोआव आंजों हाबा जागोन फैलाजों हाबा जागोन बे जानो हागौ 1%बो गैखाथारा सार गैया गैखाथारा जोबनायाव फोजोबमारनोसै आखाइखौ नायनांगोन आखाइखौ नायैनि आगोलावनो सारा खेबसेबाव आरोबाव रायजोफोरखौ फंनैसो मोजां माने गोजांनायखौ गरम खालामनो हानाय बायदि आरो जोबनायाव फंनैसो रायजोफोरनिसिम बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बेनि उनाव आखाइखौ नायगोन सार गोबां जायगायावनो मेथाइ खननानै आं सेन्डेलनि प्राइज मोननाय मानसि दा खोन्था जायगायाव दामग्रा देग्रा गैया दामग्रा देग्रा थानायबा आं मेथाइ खनगौमोन दा अब्लाबो बेवहाय जा फिसौ लाइथुन नार्जारि खननायनि थाखाय गरम जानानै दं आंबो दोंसे खनगोन बे हायोबा आं मानो खननो हाया खिन्थु बिथाङा खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो होदों दा नोंथांमोना खोनाबाय थानाय सानफ्रामबो मबाइलफोरावनो खोनानो मोनो सानफ्रामबो माबा मोनसे दामबानो खोनायो बेफोरबायदि खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरि मेथाइ खोनासंनो खोनाफेरि आं बेखौनो सानखादोंमोन मेथाइखौ जा बिथां फैला बरगयारि लिरदों गारांखौबो बिथाङानो होदों हेलौ उननि खोनाहैदों ना दामग्रा देग्राखौ सिनायफ्लांबाय मेथाइया जाहैबाय जोंहा बि मेजरनिमोन ओरै खोन्थालायसिगोन दामग्रा देग्राखौ बि मेजर दाम होननानै खोन्थासिगोन दा दामग्रा देग्रा गैया अब्लाबो आखाइखौनो एसे दामफाबानो जाहैबाय हेलौ इक' हले फंबाय इक' फुल इक' हेलौ जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों नोंथांमोना खोनाफेरिनबो नालाय खोनाफेर दा
बिदिनो दाख्लै क'क्राझाराव खोनाफेरि होननायखौ खोनासङोबाय माइकआथ' बेंगलनिफ्राय लाबोनायनो साला मेन्डेला मेथाइ खनदों मा खालामदों माइकमेनखौ जि बुद्रुब बुद्रुब बुदों नोंहालाय आं खनखानायावसो खनखायाखै होननायावसो फंबायखौ गिदोंसोमोन आं एसे दासो दा गोजोननाय थाबाय दा बिदिनो सासे बोराय फिसौलानो सल'बाथा खोन्थादों फिसौनो खोन्थाबाय सल'बाथा जि खोन्थायो बिनो बया हिट जायो बाबो मानसि रोंगौलायलाय जोबलायबाय आरो दोंसे खोन्थादोंबालाय इबार हिट जाबालाय बाबो मानसि हिट जायोलाय दा खोन्थानायावनो सल'बाथाया जोब्बाय मा खालामनो दा उपाय गैया खोन्थाबाय थानांबाय दाना होनबाय फांसे दंफां गिदिरथार दंमोन नों बै फाग्ला रोखागोन माबा सखा बाफैबायनो आरो माबा बाफैबावबायनो आरो 10था बाफैबावबायनो आबौ बाफैबाय थागोन नामा ओइ बाफैबाय थागोन बाफैबाय थागोन नांलालाय बाफैबाय थागोन मा नांलालाय आं थादों दा बिदिनो सल'बाथाया जोब्बाय रायजोनामोन गोजोनना आखाइ लाबो आखाइखौ नायगोन रायजोफोर जोबनायाव खेबसे जोंनि गामियाव दिनै नुजाथिफैनो हानाय गासै आलासिफोरनिसिम गासैबो खेबसे गोसोयैनो आखाइ खबनानै हो जाहाथे बिथांमोना जोंनि गामियाव फैनानै जाहाथे जोंखौ जेबो गाज्रि मोनलाङा आरो आं जोबनायाव सैथो बाथ्रा बुंगोन दिनै जों बेवहाय प्रग्राम लादोंमोन बे प्रग्रामा गोबां बुरजा फैसा बाजेटनिमोन खम फैसानि बाजेट नङामोन बेवहाय जोंहा 30% फैसा फैयाखै बेनि जोंहा जेबो टेनसन गैया फैसाया थांनानै थायोब्ला फैबाय थागोन नंगौ नङा फैसाया थांनानै थायोब्ला फैबाय थागोन जेसेबां लस जायो जाथों भगबाना जोंनो सानसे होफिनगोन फैसाखौ नंगौ नङा जोंहा दिनैनि बे प्रग्रामाव आं डाइरेक्ट बुंखायो गासैनि सिगाङाव जोंहा गोबां 10 आवार्सनिफ्राय लानानै फिल्मनिफ्राय लानानै जोंनिया गोबां फैसा खरस दङ बेनिफ्राय बे जोंनिया गासैबो लस जादों आंना गोजोननाया बेनो जोंनि गामियाव दिनै आदा सार मेन्डेला आगै सोदोमसना आरो सोमावसार आरो केन्डेला फंबाय आरो गगल बाबा बिथांमोनखौ नोंथांमोननि सेराव बा गामिनि बोराय बुरैफोरनि सिगाङाव देखायफैनो हादों बेनो आंनि थाखाय आं माने बेखौनो गोजोन मोनो फैसाया जेरैबो जों खामायफिनगोन जोङो आखाइ आथिं थायोब्ला जोङो खामानि मावोब्ला फैसाया ओरैनो फैयो जोङो गुबुनखौ थगायोब्लासो गुबुननिफ्राय फैसा लुथियोब्ला बे फैसाया मालाबाबो खामानि होआ मोनगोन देखायगोन ओरैनो थांफिनगोन जोङो गोलोमदैखौ हायाव खोलैनानैसो फैसा खामायनांगौ रायजोफोर आरो आं बेखौनो बुङो रायजोफोरखौ फैसानि खेथ्रआव जोङो सोरनिबा मोननायबो लानाङा इमानदारि जानांगौ जोंनो भगबानासो होयो भगबाना होआबा जों जेबो जानाया मालायनि लुथिनानै जेबो जानाया सब गफिनजोबो सब खामायनाय फैसाया थायो आरो नोंनो भगबाना होयो भगबान गैया नङा भगबाना गोजौआव दङ जोंखौ नायबाय थायो दिनै भगबान थानायनि थाखायनो थांनानै दङ आरो नोंथांमोननि सेराव सारमोनखौ दिनै सारमोना बेसेबां गिदिर प्रफेसनेल आर्टिस्ट नर्मेल आर्टिस्ट नङा बर' हारिनि दा जोंनि गेजेराव फिल्मजों थांनानै थानो हानाय आरो जानो हानाय सानैल' आर्टिस्ट दङ बे सानै आर्टिस्टआनो जाबाय आदा मेन्डेला आरो आदा फैला बे सानैया बर' फिल्मजों बिथांमोना थांनानै थानो हायो बे सानै आर्टिस्टआ प्रफेसनेल आर्टिस्ट बिथांमोनखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो नांगौ आरो बिथां सानैया बर' फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावनानै इसेब्लाबो न'खर सालायनो हायो आसा खालामो जोंनि जायगानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो फिल्म लाइनाव फैनो नाजा एक्टिं लाइनाव नाजा मोजांखौ सोलों आरो जोबनायाव बेखौनो गामिनि हिसाबै मा बुंनो सानफ्रोमबो नुयो दिनैनि दिनावथ' आंखौ खम नुयो आं न'आव थालाना बारा थेवब्लाबो आं जोबनायाव बेखौनो बुंगोन जोंनि गामिया जोबोद गोरिब बेनिफ्रायबो गोरिब गामि आं डाइरेक्ट बुंगोन गाज्रि मोननाङा गामिया रायजो राजा आदामोन दङ जोंनि गामियाव साथाम बा साब्रैल' सार्भिस मावग्रा मानसि दङ गुबुन जायगायाव साख्रि गैया
आं दिनैनि दिनाव बर' गामिखौ बेरायगासिनो दङ मानो बेनि रिजन दङ गोजोननाय थाबाय गोजोन्थों